क'क्राझाराव 132 दुरन्ड कापआ 2023 मायथाइयाव जानानै थांबाय आरो जोबोद मोजाङैनो जादों। जोंनि गासैबो मावख'गिरि, गेलेमु अनसायगिरि, गेलेगिरि आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा मोजाङैनो अनसायदों बे 132 दुरन्ड कापखौ आरो बे मोजाङै खुंना हरनायनि थाखाय फिन खनसे देग्लायबो 133 दुरन्ड कापखौ जोंनि बिटिआरआव खुंनो थाखाय दिनै आर्मिनि गोजौ अफिसार जायखौ जोङो ब्रिगेडियार होननानै बुङो बिथाङा नायथिंफैदों जोंनि गेलेग्रा फोथार आरो माखासे जोंनि जिखिनि गेलेनायखौ खुंनायाव माखासे खाबुफोर नांगौ बेखौ बिथाङा नायथिंदों। दा जों आसा खालामदों बे 133 दुरन्ड कापखौबो जोङो मोजाङैनो खुंनानै हरनायनि जे खाबु बेखौ मोनगोन आरो बिनि थाखाय जोङो गाबोन बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों आरो आर्मिनि गोजौ सारिनि अफिसारजों मोनसे सावरायनाय दङ आरो बे सावरायनायावनो आसा खालामदों जोंनि क'क्राझाराव एबा बड'लेण्डआव 133 दुरन्ड कापखौ खुंनायनि जि खाबु बै खाबुखौ जोङो मोनगोन आरो बेवहाय फाइनाल जागोन। जुलाइ दाननि 26 खालारनिफ्राय दुरन्ड कापखौ खुंनायनि मोनसे प्रग्राम एबा केलेन्डारखौ होदों होननानै जोङो मोनथिदों। दा बे हिसाबै जुलाइ आगस्ट'नि गेजेराव जोंनि बे क'क्राझाराव बे दुरन्ड कापआ जागोन। दा बेखायनो जोङो एबाराव सेमि फाइनालसिम गेलेनायखौ खुंहोनो थाखाय जोङो नाजागोन। जोंनि माखासे मावनो गोनांफोरखौ जोङो गाबोननि उनाव थांखिया फाइनाल जायोबा बा फाइनाल जायोबा खालामफुंनाया गाबोननि उनावनो जोंनो जेसेबांखिनि नांगौ जानाय फोथार फोसाबनायानो होन बा माखासे इनफ्रास्ट्राक्चार जों बानायनो गोनां बेखौ जों गाबोननि उनावनो जोङो जागायगोन। थांनाय बोसोराव जे खुंफुंजानाय दुरन्ड कापआव जे गोबां बेले-बेजेखौ नुनो मोनो टिकेटनि बेलायाव नायगिरिफोरनि जे थोजासे जायगा नङै बेफोर जेंनाया नुजाथिदोंमोन देग्लाय बेबायदि गोजौ सारिनि गेलेनाय मोनसे हादर नाङा माने माहारि नाङारि बा इन्टारनेसनेल लेभेलनि जि गेलेनाय बे जोंनि बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो जाफेराखैमोन आरो जोंहा खुंनायनिबो माखासे रोंगौथि गैयामोन। दा बेयावलाय फिसा फिसौ माखासे गोरोन्थिया जादों बिसेसकय टिकेटखौ लानानै। दा खोथाया जाहैबाय मा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय जोलुर एबा फुटबलखौ ओरैबायदि मोजां मोनग्रा रायजोफोर दङ। दा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि बे गेलेग्रा फोथाराव नायनो थाखाय बिथांमोना फैयो। 15,000नि बांसिन जों बेहाय जिरायनानै नायनो हानायनि जोंहा स्टेडियामानो गैयामोन। नाथाय थांनाय बोसोराव जों बुंनांगोन 1.5 मासनि गेजेरावनो जोङो नैबे सायाव जि लहा एबा सोरनि जि पेभिलियन बेखौ जोङो बानायदों। दा बे बानायनानै जों नायनायनि खाबुखौ होनाय जादोंमोन। दा बेयाव टिकेट फाननायाव एसे जोंहा थालांदों जोंहा माखासे खामानि मावनांगौआ। दा बेखायनो एबाराव बेबायदि जाहाथे जाया बेनि थाखाय जोङो सिगाङावनो जों बिनि थाखाय थियारि जागोन। गुबुन बोसोरफ्राव जोंनि आसामनिफ्राय जि टिम बेयो सन्तोष ट्रफियाव क्वालिफायानो जायामोन फाइनाल राउन्डआव। नाथाय देग्लाय फाइनाल राउन्डआव क्वालिफाइ जानानै दायो जोंनि टिमा गेलेगासिनो दङ आरो देरहानानैबो दङ। दा मोजां मोनसे पइन्टआव जों आवगायगासिनो दङ। आं जोबोद गोजोननाय मोन्दों आसामनि टिमखौ आङो साबायखर जासिदों आरो बिथांमोननि जि गेलेनाय इयुननिफ्राव जाबावगोन बेखौ जाहाथे मोजाङै गेलेयो आरो देरहासार जानो हायो। जोंथ' मिजिं थिदों एबाराव फाइनाल गेलेनानै आसाम टिमा जाहाथे चेम्पियन जायो। बिनि थाखाय आं साबायखर जासिगोन जोंनि आसामनि फुटबल एस'सियेसननि आफादगिरि आरो MLA नब कुमार दले लोगोसे जोंनि आसाम फुटबल एस'सियेसननिनो गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोननि गोख्रों दैदेननाय आरो बिथांमोननि माखासे थांखि लानानै दैदेननाय बे थांखि लानानै दैदेननायनि थाखाय दिनै आसाम फुटबल एस'सियेसना गोदान मोनसे महर मोनदों आरो आसाम फुटबल एस'सियेसना गोख्रों जानायलाय आसामनि जि फुटबल बे फुटबला मोनसे गोदान महर मोननानै गेलेनायनि बिथिङाव जौगानायनि फारियाव थांगासिनो दङ। आरो आं साबायखर जासिबावगोन थांनाय बोसोराव अल इन्डिया फुटबल फेडारेसननि सिङाव जेसेबांखिनि टुर्नामेन्टफ्रा जायो बे टुर्नामेन्टफोरखौ आसाम फुटबल एस'सियेसना खुंजोबदों आरो देग्लायबो खुंनो थाखाय थियारि जानानै दङ। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं।
क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोल'जी, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिनटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। আমার এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।